Jansan ब्लग चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरनानै माने बे समाव मोनसे ओरैबायदि जादों बे जाहैबाय आरो जोंनि लोगोफ्रा खिथाहरदों माने हाग्रायावहाय मैदेर फैगासिनो दं आरो सरकआव बारस'गासिनो दं। दा आं बेखौ नायनो थांगोन मानोना आंबो मैदेरखौ मोगथाङाव नुफेराखै, आंबो नायनो बिराद एक्साइटेड। बेनिखायनो आं हाखु दाखु थाङो लोगोफोर, नोंथांमोनाबो नायफालांनो जाबाय। गोबां मैदेर हानजा माने लामा बारस'गासिनो दं आरोखि, बेखौ आंबो नायनो थांगोन। बेनिखायनो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांदो। आरो जायफ्रानाखि गोदान आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना अननानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामदो आरो अल बेल आइकनखौ थुनानै अलाव नोंथांमोना थुनानै होदो, जाहाथे गोदान गोदान भिडिअ लाबोब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेसन थांनाय बायदि। बेनिखायनो बारा गोबाव खालामला नोंथांमोना नायदो। गोख्रै गोख्रै थांनि माने बै आं दिन्थिहरनाय बेजोंनो बे सरक दङ, बे सरकजों गोबां मैदेर हान्जाफ्रा बारस'गासिनो दङ। बेनिखायनो लोगोफ्राबो नायगासिनो दं, बेनिखायनो आंबो गोख्रै गोख्रै थाङो। लोगोफोर नोंसोरबो अब्ला नायदो लोगोफोर, हनै फैबाय। आयु जा गिदिर गिदिर माथो। नावसै हरगुनिफोर सनै आयु फैदो नायदो नोंथांमोनाबो। नायनो हागोन नोंथांमोना बेसेबा गोबां हादराव सरकआव नुजाफैदों हनै। जा गोबां माथो। नैनि दलथाबा खानोसै नामा? स्रिथा जा गोबांनो गोरलै गोरलैबो दङ, फिसाबो दङ। जा गोबां माथो सिरिथालाय हनै दानथारलायना हरदों दं। नायदो लोगोफोर, नायदो नोंथांमोना हनै बेसेबां गोबां नायनो हागोन। थांबाय हाबबाय। सबाय जा गिदिर हनै नाहरलाय दानथारलायजोबो एफा गिदिर। गेले थांबाय। थांनो हानायसो थांबाय थांथ' जा र' बावनो हागौलै उनाव जा गोबावनो नों सानदों एरा आंबो सानाखिसै। आयु आरोबाव मासेबाव बेथ' गोगोम गिदिरखा माथो। नै आरोबावसो आयु नै होखारलांबाय हनै गिबाय बेबो गोगोमखा हनै। ओरै थांबाय, ओरै दहलाजों हाबहैनोसै।